मा जाखो दायो जाबाय दा बन्द जाखाबाय दायो बन्द जायाबाथ' इन्जिना गाबबाय थागौमोन ना हेल' गाइस खुलुमबाय दिनैनि बे गोदान ब्लग भिडिअ नोंथांमोन बयखौबो आरो खनसेबाव बरायना लाग्रोबाय थ' दायो तारमान गारि फोरोंफैदों आरो ना हिन्जावखौ नै नोंथांमोना नायनो हागोन खारगासिनो नै सालायगासिनो आरो ना बाइक स्कुटियाखौथ' रोंखायो बाइकफोरखौ रोङा आरो ना बेनिखायनो एसे प्रेक्टिस होदों मालाबा समाव मा जायो मा जाया न गाइस बेनिखायनो एसे रोंना थानाया मोजां जायो थ' बेनिखायनो फोरोंदों आरो एसे सालायगासिनो जाहैबाय ना बोरै नै बेसां 6:25 जासिगोन साना नै दासो हाबांदों बेंगलराव आसामावथ' दायो मोनाबायदां खोमसिबायदां थ' नायलांबाय थादों फेल जागोन माथो बिदिबा औ माथो दे आथिं गानाङा गाव गिदिंदो आरो ओरै गिदिङा फैफिनाबो गिदिङा हागानो मोना दे सोलोंना हो आयौ दे सोलोंनाया जाखायो दे प्रेक्टिसालाय आरो बेखौसो होनो सोलोंनाय ना बेखौसो होनो सोलोंनाय बेंथ'वाखै बेङाखै दाबो जागोन बेंगोन नोंहाबो फिदिं दे इदि मा जाखो दायो जाबाय दा बन्द जाखाबाय दायो बन्द जायाबाथ' इन्जिना गाबबाय थागौमोन ना बन्द जानाय जायैखौ मिथिलायला जाखो ना माखो नोंलाय आरो रोंबाथाय केटिएम बायखानोसै रोंबाथाय केटिएम बायखानोसै दे सालायदो दे स्टार्ट होदो ओमफ्राय नैखौ ओरै खालामो दा बेयाव बन दे सेल्फ होदो दे हमजोबनानै नांगौ दे वानाव हरदो वानाव दंखायो दे थां दे फुङावसो दङ गियार गिदिरावसो दङ सोलोंगासिनो फिदिंदो गोजान नासलांबाय दाना फिदिंना हो जागोन लासैनो जागोन दे सालायदो नै सालायनोसै लागाव जिं बेयाव सालायरा दे गैलालै दे फिदिं नै दाना आरो सासेया बाइक सालायलायसिगोन माने फिदिंनांगौ आरो ना बे मोनसे खुन्था बै मोनसे खुन्था बै मोनब्रै बेयावनो ओरै दे सालाय फिदिं दे नै गाइस थाम्फैया खर'नि गोजौआव सलायनो रोंबायना आं रोङाखै थाम्फै बिरखादों नै सलायनो रोंबायना रोङाखै आं सलायनो रोंबायना नांबावगोनलै माहाय स्कुटिखौ माबायदि नांदों रोंनानै थानाया मोजां माला समाव मा जायोना बेनिखायनो गासिखौबो रोंनांगौ दे गाखोफालाय आंजों गाखोफानांगौनो गाइस नै दे हमजोबनानै गियाराव होदोरा दे इखौ गाख्लाय हरदो ओइथिं जाबाय दासो दे एबा सालायदो ओके लागाव जै बर' हारिनि जादोंना जादों बेखौ रोंबाथाय केटिएम बायगोन ना बुलेट बायगोनलै माबायगोन बेखौ रोंबाथाय बुलेट बायनोसै नङाबा केटिएम बायनोसै रोंना लाबा
Lagan bulan lagan peminat kamu buat deh lebaran. Maya mau coba ini tu. Ini apa punya ni kecil? Oh. Salah kasnya. Yes. Ini Jara. aja nih ke. Deh. Ebar seleng. Ini mungkin kamu ada nih, dah. Selengrajang selengra siang jahit dah. Deh. Takurani fera. Lago. Oh, ada. Ak di sini. Oh. Lain yang online yang sebenar. Lain aja kadang di. Wow. So guys, video बेसिनोसै भिडिअखौ फोजोबसै आं भिडिअखौ एसेनोसै थ' माबायदि मोनदों एसे कमेन्ट खालामदो गाइस सापर्ट खालामदो जायफोरा आंनि भिडिअखौ नायसनदों अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम सापर्ट खालामदो गाइस ना गावजों गावलाय आरो ना सापर्ट होलायनांगौ थ' आंबो बेबायदिनो नोंसोरनि बेबायदि सापर्टखौ मोननानै आं जेन मोजां मोजां भिडिअफोरखौ लाबोनो आं हानाय बायदि सेस्था खालामगोन आं जेसेबां हायो ना थ' बिदिनोसै बाय बाय गासिनिसिमबो टेक केयार